खुलुमबाय बे समाव मोनसे गोनांथार रादाब दुंहाव बालाहामायाव गिबि खेब हरखाबै माने बरफ गोग्लैदों दुंहाव बालाहामायाव हरखाबै बरफ गोग्लैनाया सुबुंफोरनि गेजेराव माबायदि खैफोद लाबोनो हागौ दुंहाव बालाहामायाव हरखाबै गिबि खेब बरफ गोग्लैनाया मिथिंगानि फोजोबस्रांनाय नामा बेबायदि सोमोनांथाव जाथाया सौदी आरबनि दुंहाव बालाहामायाव जादों सौदी आरबनि अल जाफ ओनसोलनि दुंहाव बालाहामायाव हरखाबै गिबि खेब बरफ गोग्लैनाय आरो जोबोद गुसु जानायाव सुबुंफोरा सोमोनांदों थांनाय सप्तायाव सौदी आरबाव रोजा अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गोग्लैदोंमोन बेनि उनाव मैया सौदी आरबाव हरखाबै बरफ गोग्लैनायखौ माखासे सुबुंफोरा मिथिंगानि फोजोबस्रांनाय सानदोंब्ला गुबुन माखासे सुबुंफोरा बेखौ बोथोर सोलायनायनि नेरसोन होननानै सानदों सौदी खौरां बिजोंनि बायदिब्ला सौदी आरबनि अल जाफ बालाहामा ओनसोला बरफ गोग्लैनायनि जाहोनाव जोबोद गुसु जादों सौदी आरबाव बेबायदि गिबि खेब बोथोरनि बरफ गोग्लैदों जायखौ माखासे सुबुंफोरा मिथिंगानि मोनसे सोमोनांथाव जाथाय बुंदों आरो बेखौनो बेराफारसेथिंजाय माखासे आबहावायारि रोंगौसाफोरा बे जाथायखौ मिथिंगानि फोजोबस्रांनाय बुंदों जुथाइ आरब एमिरेट्सनि बोथोर बिगियान मिरु एनसिएमनि बायदिब्ला बेनि जाहोना आरब लैथोनिफ्राय आमानसिम गोसारनाय बारनि गाहाय नारसिनथाय खान्थिनि थाखाय जादों बारनि एसेल' नारसिनथायनि जाहोनाव सिदोबमाजों बुंफबनाय बारा जेब्लाबो रानस्राव जानानै थाग्रा ओनसोलाव बारबोदोंमोन बे जाहोननि थाखायनो सौदी आरब आरो नसुंसेनि हादर इउनाइटेड आरब एमिरेट्सआव अखा खोरोमदों रोजा अखा हादों आरो गोबां रोजा बरफ गोग्लैगासिनो दङ इउनाइटेड आरब एमिरेट्सनि बोथोर बिगियान बिफाना फैबाय थानाय सानफोराव अल जाफआव रोजा अखा हागोननि सांग्रांथि रादाबखौ फोसावबावदों